बिटिसिनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीखौ पृथ्वीराज नारायण देब मेसा खौरां बिजोंनि गेजेरजों सोंखारिनानै खोथा बुंनायनि हेंथा खालामनानै बेंटल प्राइमारि इउपिपिएल हान्जानि खौरांगिरि मेलनि गेजेरजों बेंटल प्राइमारि इउपिपिएल हान्जानि दैदेनगिरिफोरा आथिखाल बिटिसिनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया सिगां समाव बेंटल फरायसालिमा गायसननाय समनिफ्राय बेथन गैयाजासे फोरोंबोदोंमोन आरो बेनि अनगायैबो बै समाव बोथोर लायै बोथोर बायदि रोखोमनि मैगं आबाद मावोमोन होनना फोरमायनानै पृथ्वीराज नारायण देब मेसा उननि समाव रनजित बसुमतारीनि सायाव बेफोरबायदि खोथा बुंबावोब्ला आयेननि राहा लागोन होनना ओरैबायदि बुङो। गिबियावनो नोंथांमोनखौ हामबायग्रा दोङो। दिनैनि जे खौरां मेल लिंनायनि गुबै थांखियानो जाबाय मैया पृथ्वीराज मेस बिथाङा जोंनि रनजित नि सायाव गोबां बाथ्रा बुंदों। जाय बाथ्राखौ जोङो माने गोसोआव दुखु मोनदों। बेबादि बाथ्राखौ बुंनो नाङामोन। बियो जों दा बेखौ नुयो बिथाङा मिडलमेनमोन। दा बियो जेबो खामानि गैयै बादि जानानै गोदाव सोराव बाथ्राखौ बे बुंलाबायनायखौ जों नुदों। बिनि जानाखि बुंनाय बाथ्रा जों बेखौ एसे कन्ट्रल सानबाय जे रनजित बसुमतारी बिथांखौ बुंदों जाहैबाय जोंनि सारखौ माने बियो भेन्सार स्कुलाव खामानि मावदोंमोन। भेन्सार माने केन्सार होननानै बुंदों। दा बिदि बुंनायाव जोङो एसे गोथौयै जों बेखौनो मिथिनो लुबैदों जाहैबाय बे कलेजखौ जोंनो गायसनदों। बे कलेजखौ गायसननायाव जोंहा गोबां माने जोंनि प्रफेसारफोर बिथांमोना खस्थ' खालामनानै स्कुलखौ फोथांदों। दा बिथाङा बुजिनाया गाहाम गासिबो माने स्कुल कलेज इउनिभार्सिटि बेफोरखौहाय माने प्राइभेट हिसाबै सिगां खालामग्रोयो। बाहाय गोबां मानसिफ्रा खस्थ' खालामो आरो उन जोबथारनायाव बिनि फिथाइखौ जों मोनो। दा रनजित बसुमतारी बिथाङा बे कलेजाव मावदोंमोन। जों बेखौ बयबो मिथिगौ। दा बिथाङा जोबोद मोजां मानसि। बियो समाजनिबो गोबां खामानि मावदों। जों बेखौ स्वीकार खालामनांगोन। बिथाङा गाव कलेज फरायनाय समावबो बियो बेथन मोनाजासेनो जोंनि प्रफेसारफ्रा खामानिखौ मावदों। ओमफ्राय आं रनजित बिथांनि बाथ्राखौ बुंगोन। बियो जाबाय कलेजनि प्रफेसार जानानैब्लाबो बिथाङा सासे मोजां खेथियगमोन। बियो मालाबा बोसोराव बेसर मावदों, मालाबा बोसोराव आलु खेथि मावदों। बेबादिजों बिथाङा सोलिदों। ओमफ्राय पृथ्वीराज मेस बिथाङा बर' जाखाना हारसा जायगा जों बुंनो रोंला। बिथाङा बर' बुंना लायो खिन्थु बर' भाषाखौ बेसेबां रोंगौ आं मिथिया। बिथाङा रनजितआ जाहैबाय जेब्लानाखि 2013 सनाव स्कुलफ्रा कलेजफ्रा प्रभिन्सियेलाइज जायो बे समाव बिथांनि नामाबो लोगोसे फैफादों। माखासे जुनिन बेयाव मावग्रा मानसिफ्रा बिसोरनि लिस्टफ्रा फैफाखादों। दा बिथाङा इनफिल्डबो दङमोन आरो बेनिफ्राय नेटबो बिथाङा दंमोन। दा स्लेट दंमोन बिथाङा गावनि जेनाखि नांगौ कुवालिटि बिथाङाव दंखायोमोन। दा स्कुल जानायसै कलेज जानोसै समावनो बिथाङा मा खालामबाय बियो माने गासैबो कमप्लिट नाम ओंखारखांनायनि उनाव एपइन्टमेन्टआ मोनथारनोसै समाव बिथाङा आफादाव थांदों। बिनि सोमोन्दै बिथाङा हयथ' जेबो मिथिया। बेखौहाय माने कुवालिटि गैयैखाय नर्म्स गैयैखाय बिथाङा खारदों बा गुबुन जायगायाव थांदों। NDP जाहैदों। खुनु ट्रेनिं गैया सिलाय गावनो रोङा बायदिसिना जोबोद गोरोन्थि। बिथाङा जोंनि बे बेंटल ओनसोलनि बेंटल कलेजनि गासै प्रफेसारफोरखौनो जोंखौनो हयथ' बिनि बुंनाया लासिंसिं खालामदों। जोङो बिथांनाव सोंगोन बिथाङा गावहा बेसेबां कुवालिटि दं। बिथाङा जोंनि स्कुलाव फरायदों होननानै बुंदों। बियो बे स्कुलनिफ्राय मेट्रिक पास जादोंना हायार सेकेन्डारि पास जादों जों मिथिया। खिन्थु बिथाङा बबेबा अपेन स्कुलनिफ्राय ग्रेजुवेट खालामदोंनो जों बिदि होननानै मिथिदों। जाय हक बिथाङा जोंनि लिडारखौ बेबादि बुंलाबायनाया थिग जायाखै। जों जोबोद दुखु मोनदों। जाहाथे बे रोखोम बुंलाबायनायनिफ्राय गोजानाव थायो। जों बिथांनि सायाव जोङो मोनसे बेबस्था लागोन। आं बेखिनिखौनो बुंबाय। যিহেতু পৃথ্বীৰাজৰ বুলি নামটো আহিছে, আমি জানা মতে পৃথ্বীৰাজ নামটো মানুহ হয় না কুকুৰ হয় এইটো আমি গম নাপাওঁ দেই। পৃথ্বীৰাজ মানে মানুহ যদি হলো হয়
যদি মানুহ যদি যোগ্যতা তাত থাকিলে হয় আজি ইফালে কালি ইফালে ভুগি আছে আজি ইফালের খাই ইফালে ভুগি আছে কালি ইফালের খাই ইফালে ভুগি আছে মানুহ যেন মই লাগা নাই কিন্তু পৃথিবীত যে এটা মানুহ এইটো মই লাগা নাই পৃথিবীত এটা মানে পশু বা কুকুৰ হ'ব লাগিব নহ'লে এটা সন্মানীয় ব্যক্তি আমাৰ BTRৰ এটা এক্সিকিউটিভ মেম্বাৰ এটা 2-3টা ডিপাৰ্টমেণ্ট চলাই আছে তেনেকৈ এটা সন্মানীয় ব্যক্তিক ই যা তা বুকি আছে ইমান সাহস ক'ত পালে ইহঁতে এটা ই কলেজৰ লেকচাৰাৰ আছিলে ই ভাল খেতিয়ক আছিলে ইমান আলু ধান উৎপাদন কৰিব পৰা মানুহ তেখেতে ভাত খাব নোপোৱাকৈ যে সংগঠনত গৈছে বুলি ক'লে এইটো আচৰিত এটা মানে বুজিব লগা কথা এখেতে কি বুজিছে তেখেতে মানে অল ইন অল আমি সকলোকেইটা জানো তেখেতৰ বিষয়ে অল ডাটা মই কালেকশ্যন কৰিছোঁ এনেকৈ ই গম পায় নেকি ই নিজৰটো আগত ভাবক নাই ই নিজে কিমান পঢ়িছে আমি জানামতে ই অপেনৰ পৰা গ্ৰেজুৱেশ্যন কৰা বুলি গম পাওঁ তেখেতে না এটা পলিটিকেল লিডাৰ হয় না তেখেতে ইয়াৰ BTRৰ CM হয় BTRৰ EM হয় একো নহয় ই ইমান সাহস কেনেকৈ পাইছে এটা EMক ইমান গালি দিয়া মানে এটা এক্সিকিউটিভ মেম্বাৰক ইমান গালি দিয়াৰ কাৰণে সাহসটো কেনেকৈ পাইছে তেখেতৰ ওপৰত কোন আছে মানুহ এইবিলাক যা তা বকিলে নহ'ব আমি ৰেচপেক্টেড আমাৰ লিডাৰ আছিল আমাৰ লেকচাৰৰ আছিল আমাৰ এতিয়া বৰ্তমান BTRৰ EM হয় তেখেতক এইবিলাক কথা কোৱাটো আমি মানে আমাৰ সমাজে বহুত বেয়া পাইছোঁ আমি এতিয়া আশা কৰিছোঁ জীৱনত এইবিলাক কথা আমাৰ ৰঞ্জিত বসুমতাৰী ছাৰৰ ওপৰত যাতে নকয় ৰঞ্জিত বসুমতাৰী কোন হয় বুলি কৈ আছে আমিও কৈ আছোঁ পৃথ্বীৰাজ কোন হয় পৃথ্বীৰাজ মানুহ যদি হয় এইবিলাক কথা ক'ব নোৱাৰিব যদি পশু হয় নিশ্চয় কথা ক'ব ই সদায় আজি ইফালে কালি ইফালে কৈ বকি আছে এইবিলাক যাতে দুবাৰা নকয় আমি এটা তেখেতক আমি ৱাৰ্ণিং দিব বিচাৰিছোঁ নহ'লে আমি সকলোৱে মানহানি কেছত লগাম পাৰ্টি থ্ৰুৰ পৰা হওক আমি লোকেল পাব্লিক ৰেচপেক্টেড এটা লিডাৰৰ থ্ৰু দি হওক আমি তেখেতক মানহানি কেছ লগাম নহ'লে আমাৰ ৰঞ্জিত ছাৰৰ ওপৰত তেখেতে মাফি বিচাৰিব লাগিব আমি মোৰ এইটো আহ্বান যাতে এইবিলাক লৈ দুবাৰা যা তা নবুকে মই এইটো ক'ব বিচাৰিছোঁ गिबियावहायनो बयनिसिम निउस नायगिरि नोंथांमोननिसिम आंनि अननाय आरो सिबिनाय खुलुमनायखौहाय जासिहरनाय थाबाय नंगौ मैया जोङो मोनसे निउसखौ मोन्दोंमोन जे पृथ्वीराज नारायण देबआ जे जोंनि BTR हालामनि मानाव गेदेर EM रन्जित बसुमतारीनि सायावहाय बियो प्रेस मिट होदों बे प्रेस मिटखौ लानानै आङो फंनैसो आं बुंनो सानदों आरोखि बेनो जाहैबाय जे बिथाङा जोंनि मानाव गेदेर BTR हालामनि रन्जित बसुमतारीखौहाय बियो मोनसे जुनारजोंहाय रुजुनानै बुंदों बे बुंनायनि बेलायावहाय आङो बेखौनो हुमखि होयो जे बिथाङा बबे एंगेलनिफ्राय बबे सर्सनिफ्राय बियो लानानै बे गोहोखौहाय मोन्दों आं बेखौहाय बिथांनिसिम सोंलु सोंदों दिनैनि प्रेस मिटनि गेजेरजोंहाय जाहाथे बिथाङा बेबायदि बुंनायनिफ्राय बियो गोजानाव थागोन नङाबा इयुननि समावहाय जोङो आयेननि बेबस्था लागोन आं बिथांनिसिम बेखौहाय हुमखि होयो एबा दिखा होयो जाहाथे इयुननि बेलायावहाय जाहाथे बेबायदि रावफोरखौहाय बाहाया जोङो बेंटल ओनसोलनि जानानै जोङो बेंटलनि ओनसोलनि थागिबि जानानै बिथांनि सायावहाय A to Z जोङो गासैखौहायबो मिथियो बियो आउट अफ BTC नि मानसि जानानै माखासे जिउ जारिमिन जोंनि मानाव गेदेर BTRनि हालामनि मानाव गेदेर EM रन्जित बसुमतारीनि गासै लाइफ हिस्ट्रिखौ माब्रै मिथिगो बे जे बियो बिथाङा पृथ्वीराज नारायण देबआ बुंदों जे जोंनि मानाव गेदेर रन्जित बसुमतारीया माने कलेजाव बियो बेलजार कलेजाव फोरोंदोंमोन नंगौ बियो खोथाया सैथो नाथाय बिथाङा बे समावहायनो बुंबावदों जे बिथाङा बियो जोंनि बेंटल कलेजाव एबा कलेजावहाय फोरोंनो थाखाय बियो
माखासे नर्म्सखौ गोग्लैयाखै होननानै बुंदों बियो लाजिनांथाव बाथ्रा बे लाजिनांथाव बाथ्राखौ बियो माब्रै बुंनो हाखो जे बिथाङा बियो आफादनाव थांनायनि सिगांनो बिनि अपइन्टमेन्ट लेटारा गासैबो रेडि जाजोबनानै दंमोन आरोखि दा बिथाङा आउट अफ बिटिसि जानानै बिनि जिउ जारिमिनखौथ' मिथिहालाबानो जथे मथे बियो बखिलाबायदों नोंगौ बै समावहाय जेब्ला बिटिसि इलेक्सन जादोंमोन बे समावहाय बिथाङा इउपिपिएल दोलोआवहायनो दङमोन नाथाय बियो मोनसे उद्देश्यखौ लानानै बियो इउपिपिएलआवहाय जइन जादोंमोन जइन जानानै बियो बिटिसि इलेक्सनावहाय मोनसे इउपिपिएल दोलोनिफ्राय टिकेट मोननो लुबैनायावहायसो बियो इउपिपिएलआवहाय जइन जादोंमोन नाथाय बिनि गासै आखुथायफोरखौ गासैखौहायबो बिजिरना नायनानै बे बिथांनो टिकेट होनाय जायाखै आरो बिथाङा इउपिपिएल दोलोनि जेनिखि संबिधाननि बेरेखा खामानि मावनायावहाय बिथांखौहाय इउपिपिएल दोलोनिफ्राय होखारजानाय एक्सपेल खालामनाय जादों आरोखि दा एक्सपेल खालामनाय जानाय लोगो लोगो बिथाङा बियो बायदिसिना बियो बिरोधि बाथ्राफोरखौहाय बुंदों नोंगौ बिथांजों लोगोसे सोरबा पलिटिकेल हान्जानि मोनसे थुलुंगा होनायावहायसो बिथाङा बेबायदिसो साहस मोनदों बिथाङा गुबुन हारिनि जानानै बेबायदि साहस मोननाया मिडिया एबा प्रेस मिटनि गेजेरजों बिथाङा माब्रै बुंनो हाखो माब्रैहाय बिथाङा साहस मोननानै जोंनि मानाव गेदेर रनजित बसुमतारीनि सायावहाय बेबायदि बाथ्रा बुंनो साहसखौ मोनदों बेनिखायनो आं बिथांखौ खावलायदों आरो हुमखि होदों जाहाथे इयुननि पर्जायावहाय बेबायदि बाथ्राखौहाय जोंनि मानाव गेदेर EM सारनि रनजित बसुमतारीनि सायावहाय जाहाथे बेबायदि बुङा नङाब्ला जोङो आयेननि हेफाजाब लानानै बिथांनि सायावहाय डिफेमेशन केसखौ खालामनो गोनां जागोन आरोखि आं बेखौ बेंटलनि थागिबि जानानै गासै बेंटल ओनसोलनि जानानै आं बे बेंटलनि ओनसोलनि जानानै आं बेखौहाय बिथांनिसिम हुमखि होनाय जाबाय आरो कन्डेम खालामनाय जाबाय एसेनोसै